बिथाङा मा बुंदों खोनासंदो। मेगननि जि बेराम एबा माखासेया बैसो जायै समावनो मेगननि नुनाय गोहो खोमानाय आरो माखासे जेंना बे बेरामा जोंनि गेजेराव बांगासिनो दङ आरो बिसेसकै जायफ्रा बे बेरामाव गोग्लैयो माखासेयानो थाखा फैसा गैया एबा रांखावरि आंखालनि थाखाय गोजौ फाहामथाय लानो हाया जायफोरखौ उन्दै बेराम समावनो बा बेरामा उन्दै समावनो बा खम जानाय समावनो हमनो हायाब्ला बांद्राय जायोब्ला माखासे जेंनायाव गोग्लैयो आं बेखायनो जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव मैया 21 डिसेम्बरनिफ्राय लानानै गासै मोन 14 भिसिडिसियावबो बेसेन नाङाजासे मेगननि फाहामथाय लोगोसे खोब खम बेसेनाव 80 राङावनो जि पावारनि ससमा बेखौ रानना होनाय जादों आरो आङो बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव जोंनि सुक्लायनि निजानन्द आश्रम बिथांमोननि हेफाजाबखौ आङो बाख्नायगोन आरो बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों मानो होनब्ला बिथांमोननि हांख्रायनाय बायदि एबा बिथांमोननि दैदेननाय बायदि बिथांमोननि गोजौ लेभेलनि जि एजेन्सि बिथांमोना डक्टर एबा फाहामथाय बिथांमोनखौ दैथायहरदों दा बे हिसाबै फाहामथाय बा डक्टरफ्रा नायगासिनो दङ आं खावलायगोन जोंनि जेसेबांखिनि मेगननि समस्या गोनां जायफोर सुबुं जोंनि समस्तिनि बिथांमोना जाहाथे गावबा गावनि भिसिडिसिनि अफिसाव जोङो मैयानिफ्राय लागासिनो दङ बे भिसिडिसि अफिसाव थांनानै गावबा गावनि मेगननि जोथोननि थाखाय मोजांनि थाखाय जाहाथे डक्टरजों नायजाहैयो आरो बेखिनि मोनसे सुबिदा एबा स्कप बेखौ जाहाथे लायो आं बेखौ नैबे समाव खावलायहरो बेखौ जोङो सरासनस्रा भाबैथ' डक्टरफोर बा बिदिनो एक्सपार्टफोर बुंनाय बायदि जों खोनायो दे दानि समाव पलिउसना बांबाय आरो बिसेसकै जोंनि जि फुड हेबिट्स बा जानाय लोंनाय बेबो मोनसे जाहोन आरो बांसिनहै मबाइल नायनायनि बेलायावबो जोंनि नुनायनि जि गोहो बे गोहोआ गैया जालांनायखौ जोङो नुदों आं बेखायनो खावलायगोन नैबे समाव जे नांगौ समावल' जाहाथे मबाइलखौ नायो आरो मबाइल नायोब्लाबो जाहाथे खोमसियाव मबाइलखौ नाया लाइट जलायनानै जाहाथे मबाइलखौ नायो आरो जानाय लोंनायखौ एसे जोथोन लायो जांक फुडफोर बायदिसिनाफोरखौ जाहाथे बाहायनायखौ खम खालामो आरो जोंनि देहाया राफोद थानांगौब्ला मोनसे नांगौ आइडिया जाबाय मा एक्सारसाइस फिजिकेल एक्सारसाइसआ जोंनो खोब दरखार फुङावनो आथिं खालिजों निहिराव साइस्थ'नि थाखाय मोजां होननानै जों बयबो मोनथियो आरो बियो प्रुभेलबो प्रुभ मोननायबो दा बेखायनो मबाइल नायनायनिफ्राय एसे गोजानाव थानाय लोगोसेयैनो गावनि साइस्थ'खौ मोजां लाखिनो थाखाय एक्सारसाइस खालामनाय आरो फुड हेबिट्सखौ एसे माने जेरैबायदि नांगौ समावसो जानांगौ आरो नाङि बाङि बा बिदि जायफ्रा जोंनि देहानि खथि खालामो बेफोरखौ जाहाथे बाहाया आं बेखौ खावलायदों आरो खम मेगननि जुदि जेंना जायोब्ला खम समावनो जेंनाया एसे जाहांनाय समावनो जाहाथे थाबनो जोथोन लायो दानाथ' जोंहा सरकारि हस्पिटालावबो मेगननि थाखाय फाहामथायनि थाखाय जोंहा राहा दङ जोंहा उदालगुरि सिभिल हस्पिटालावबो डिस्ट्रिक्टआवबो जों मेगननि फाहामथायनि थाखाय जोंहा डक्टरबो दङ आरो बाहाय ससमानिबो बेबस्था दङ जाहाथे बेखौ जाहाथे थाब लायो आं बेखौ खावलायहरदों नङाब्ला खम बैसोआवनो मेगननि नुनाय गोहोआ जुदि जोबोब्ला मुलुगखौनो बिथाङा खोमसि नुगोन दा बेखायनो मेगना खोब गोनांथार जोंनि देहानि अंग आरो बेखौ जोथोन लानाया गाव गावनि आं जोबथारनाय खावलायबावनो नागिरदों जिहेथु जों भिसिडिसि अफिसाव जों खालामदों बेखौ साननो हागौ सोरबाया राजखान्थिया बा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा खालामदों होननानै बे राजखान्थि नङा मानो होनना बुङोब्ला बेरामाथ' राजखान्थिखौ नाया माने सोरबा UPPLआ बेराम जादों सोरबा BJPआ बेराम जादों सोरबा BPFआ बेराम जादों सोरबा जायाखै बिदि नङा बेरामानोसै आं बेखायनो गासैबो हारिनि सुबुंखौ गासैबो थाखोनि सुबुंखौ खावलायगोन সকলো জাতি জনগোষ্ঠীক মই আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ সেইটো আমাৰ ৰাজনীতিকৰ কথা নহয় সেইটো আমি চকু পৰীক্ষা কৰিব আনিছোঁ চকু চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে আনিছোঁ সকলোৱে যাতে আহে সেইটো ৰাজনীতি বুলি ভাবিব নালাগে আৰু আমাৰ যেহেতু গভৰ্ণমেণ্টৰ এটা আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ এটা ব্যৱস্থা আছে যে VCDC আমাৰ যেহেতু আছে আমাৰ 32 নং ভেৰগাঁও সমষ্টিত 14টা VCDC আছে তো VCDC অফিচটোক আমি অকল অফিচ হিচাপে ব্যৱহাৰ কৰিব বিচৰা নাই আমি ইয়াত বিভিন্ন আমি কাৰ্যকলাপ আমি ইয়াত কৰিব পাৰোঁ গতিকে VCDC কাৰ্যালয়ত আমি চকু চিকিৎসা শিবিৰটো আমি পাতিছোঁ যাতে সকলোৱে যায় সকলোৱে আহে মই সেইটো আহ্বান জনাইছোঁ 32 नं भेरगाव समस्तिनि बेन्दोङाव
जि 14टा Vcdc दङ, 32 नं भेरगाव समस्तिनि MCLA आरो बिटिआरनि सार दावबायसा बर'नि दैदेननायाव जे जिथुनिखि 32 नं भेरगाव समस्तियाव जि 14टा Vcdc दङ, बेवहाय जोंहा फ्रिलि मेगननि सिकित्सा सोलिगासिनो दङ, बेसेन नाङै सिकित्सा। आरो दिनै 22 डिसेम्बर बेवहाय आंनि Vcdc आवबो बे केम्पिंआ दायो सोलिगासिनो दङ। दायो अलरेडि 60 एबभ पेसेन्टफोरा बेवहाय नायजाबाय आरो डक्टरफोरा हमनानै मोनदों जोंनि बे गोग्लैसोनाय एरियायाव बांसिन जोंनि मानसिया ट्रिटमेन्ट लाया, खिन्थु दिनै जिथुनिखि ट्रिटमेन्ट लानानै मोनदांनो हाबाय, गोबाङानो अपारेसननि गोनांथि जानानै फैदों आरो खायसेनो ससमानि गोनांथि जानानै फैदों। बिथांमोना 80 राङावनो बेवहाय मोनदों ससमाखौ खोब खम बेसेनावनो। आरो बेनिफिसारिफोरा बा बेरामिफोरा गोजोननाय मोनदों जिथुनिखि सिकित्सा बेवहाय होदों। बे जोंनि जिथुनिखि 32 नं भेरगाव समस्तिनि जि MCLA दावबायसा बर' आरो बिटिआरनि बिथाङा जि मोनसे फ्रियै जि मेगननि सिकित्सानि थाखाय बेवहाय बेब'स्था खालामना होदों, बेनि थाखाय आंबो खासियासुबा Vcdcनि मासिगिरि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरो आरो निस्सय बिथाङा बेफोरबायदि हाबाफारि इयुनाव रनसायबावगोन। आरो दिनैनि जि मोनसे बे मेगननि जि सिकित्सानि मोनसे केम्पेइन, बेवहाय फैनानै रायजो राजाफ्रा निजेखौनो गोजोननाय मोनदों आरो आसरित जादों जे एसेबां खम बेसेनावनो दे, एसेबां थाखा फैसा गैयालासेनो दे बेवहाय मोजां मोनसे ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ। जिथुनिखि जायहा अपारेसननि गोनांथि जानानै दङ, बेफोरखौ बेवहाय मिथिना मोनदों। बिथांमोनखौ दायो बिथांमोना बाहेरानि, जोंनि आउट अफ स्टेटनि बिथांमोनखौ जोङो रिपर्टखौ बिथांमोननिफ्राय लाखिगोन। आरो जोंनि आसामावनो खायसे NGOफोर दङ जाय फ्रिलि जिथुनिखि अपारेसन खालामनानै होनो हायो। बिथांमोनजों जों जगाजग खालामनानै बिथांमोनखौ जोङो अपारेसन खालामनायनि जि बेब'स्थाखौ जोङो सारजों जनानै रायज्लायनानै बेब'स्थाखौ जों खालामनो नाजागोन।